नै जोंना आसोला माबा खिदों हैनै माइलाय बिश्वकर्मानि माइलाय मा खिखोलै बियो बिश्वकर्मानि सिना इदिनो रोंमारगौ मानसियालाय गारि बोरायबाबो खिथुउनजा मारै होदो नायनि र' बवा स्टाइलनि बावसो रोंमारगौ मानसिया होलाबायनो गारि बोरायबाबो नायनि मारै होखो ददद होब्रा निजा इया ददद हो दददनो अ इयाबो ददद जागोनना जायाखैलै कमेन्टआव लिरनानै हर बा रोंमारगो फुजा होखांबाय नोङो हो होखांबाय जोब्बाय ए फुजा जोब्बाय जोब्बायलै एते बिश्वकर्मा फुजा होदोंमोन देखायनोसै माइन बाथौ होबाय बिशुहरि होबाय बिश्वकर्मायाव होबाय माइनावआव होबाय बिराद दासो होद सुवा गारा जाया दासो होखांबाय जोङो दा बरियानो गाजिफोरखौ जानोसै आरो चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक शेयार खालाम नै आरो खर'द माबा माबियाव होलायबावबायसो जोंना एक्ट्रिसआ जै बिश्वकर्मा बाबानि जिउआव जेबो खैफोद जानाङा लहा लहिनि खामानि मावबाय थायो नालाय जोङो नै न' सिङावबो होखांबाय जोंहा बेहाय आंहा जथाय खाथियावनो दङ बिश्वकर्मा आंना बिश्वकर्मा बाबा मिसिननि थाखाय बे मोनसे आंनि स्पेसियेल बेहाय दोङो बिबार दोङो गासिबो दंजोबो बिश्वकर्मा बाबानि नामाव होबाय बे मोनसे जाबाय आंना बेनि थाखायनो होबाय आरो आंना फिसा ओरैनो इसोरखौ अननानै सिबिबाय खुलुमबाय मान बावबाय खामानि मावबाय थायोना बेनिखायनो होनो गोनां जायो दा जाबाय दा बरियानो गामिफोरजा बेरायहैनोसै खुलुमहैनोसै बेदर जाया दिनै बिश्वकर्मानि दिन ना बेदर जानाङा आंबो बेदर जाया दिनै बेदर जाया दिनै रावबो जानाङा मोना जागोन जाया जोंना फंबाया नै बेदर जागोन जाया नोङो औ जाग्रोबायसो आपेलखौनो आसोला ओइ मा जाखो नोंलाय दानो सुवा गारा जाग्रोबायानो न'खौ दसेनो दानो साला इदि जाग्रोबाय जा नै जोंना बेहाय दोङो किसुमान स्पेसियेल जोङो गाजिखौ जाबाय आंनि फंबायबो दङ जा आबौबो दा दिनैनि दिनाव न'खर बयबो बिश्वकर्मा होजोबो मेचिन गोनांल' नङा मेचिन गैयिफोराबो होयो सिखा रुवा खदाल जायफोरा बेफोरजों खामानि मावो जिउआव बिथांमोनानो होयो बिश्वकर्माया जाबाय मोनसे लहा लहिजों जुरित्त गोनां मोनसे फुजा मोनसे गोदोर लहानि इन्सट्रुमेन्टफोरजों जायफोरा खामानि मावो बेनि थाखायनो बिश्वकर्माखौ जोंनि भारताव सिबिनाय जायो बेनि लोब्बायै जोंहाबो न'खराव फुजिबाय बोराय बुरैनि फुजिबाय बयबो फुजिनांगौ जाहाथे खैफोद आफोद जाया लहा लहिजों खामानि मावबाथाय आरो किसुमान लहा लहिनि खामानि मेसिनारिफ्राव खामानि मावनानै प्रब्लेम जायोबा प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो बेनि थाखाय बेखौ फुजा खालामनाय जायो माने लहा लहिखौ बिश्वकर्मा आफा होननानै जोङो मानियो आरो बेनिखायनो जोंबो माबाय नै थालिर जादों हिनजावाबो जादों आंना नै हिनजावा हिनजावाबो जोङो जाबाय गोथावथार चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम बिदिनो सापर्ट होलांबाय था ना मा होनो हिनजाव खैना गोदान हा नोंथाङा मा होनो फुजानि बिखय मा होननो सानदों नोङो हा फुजानि बिखय मा होननो सानो नोङो हा बुंथ'आनो दे होमबालाय ट्रा दे जानाय टाइमाव बुङानो उनाव बुंसिगोन दे गाबोन समफोर दे